खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ फरायबाय। दिनै प्रमद बर' दैदेननाय बीटीसी सोरखारा बीटीसी डेभेलपमेन्ट फेल'शिप प्रग्रामखौ ट्रान्सफर्मिं रुरेल इन्डिया फाउन्डेशननि हेफाजाबाव बीटीसी सेक्रेटारियेटनि अडिट'रियाम हलाव बेखेवना होयो। पिसफुल ग्रीन आरो स्मार्ट बड'लेण्ड दानायनि थांखिजों बीटीआर डेभेलपमेन्ट फेल'शिप प्रग्रामखौ बेखेवना होबाय। बे हाबाफारियाव बीटीआर फेल'शिपआव सायख'जानाय सा 68 लाइमोनफोरनो बीटीआर सोरखारा थिसनथाइ बिलाइ गथायबाय। बीटीआर डेभेलपमेन्ट फेल'शिप प्रग्राम बेखेवनाय हाबाफारियाव बीटीसीनि ईएम रन्जित बसुमतारी, ईएम गौतम दास, ईएम रेवरेवा नार्जारी, ईएम विल्सन हाजदा, ईएम अरूप कुमार दे, एमसीएलए माधव छेत्री, क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथांमोनाबो नुजाथिदोंमोन। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।